हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव आरोबाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ बानायलायबाय आरोना लोगोफोर। थ' आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जेबो ब्लग भिडिअ नङा आरोना। आङो माने फंनैसो खोथा सावरायलायनो सानदों नोंथांमोनजों, माने शेयार खालामलायनो सानदों। नोंथांमोनहाथ' गोबाङानो आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। थ' लोगोफोर आं बेखौनो सावरायनो नागिरदों आरोना। नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थादै, जायफोरा माने मिथिया बेफोरो मिथिना लानाया गाहाम आरोना। आंबो मिथियामोन, बेनि थाखायनोथ' दिनै बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामना होदो नैबे आदा दैमुआ। गोबाङानोथ' मिथिखागौ जानांगौ दैमु इउटुबारखौ। थ' लोगोफोर आंनि चेनेला माने मनेटाइज जाबायमोन आरोना। ओमफ्राय माबायदियै मनेटाइज जादों बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। माने आङो गुबुननि भिडिअखौ होदोंमोन आरोना, ओमफ्राय बे गुबुननि भिडिअफोर होनायाव आंनिया माने बारा भिउआनो थाङा जानांगौ। आंनि भिडिअआनो मोजां जाया, बेनि थाखायनो नोंथांमोना नाया। ओमफ्राय माने आङो गुबुननि भिडिअ शेयार खालामदोंमोन, ओमफ्राय गुबुननि भिडिअ शेयार खालामनायाव माने आंनाव बिराद भिउ फैदोंमोन आरोना। 90K सिम थांदोंमोन आंनि भिउआ। ओमफ्राय बिदिनो 90K सिम थांनायावथ' आंनि वाट्च टाइमाबो फुरा जाबाय, माने नांनायनिसाय बांसिन जाबाय आरोना आंनि वाट्च टाइमा। बेसे जादोंमोन बावलायलांबाय आङो। ओमफ्राय बेनि थाखायनो मनेटाइजबो जाबायमोन आरोना आंनिया। ओमफ्राय उनाव फैना होदो रिउस कन्टेन्ट फैना होदो आरोना। ओमफ्राय बे रिउस कन्टेन्ट फैना होनानै डिमनेटाइज जालांफिनदो आंनि इउटुब चेनेला। ओमफ्राय रिउस कन्टेन्टआ मानि जाहोनाव फैयो बेखौ आं बिराद भाबिबाय, माने बिराद भाबिबाय आङो, माने उन्दुनोनो ओंखारलिया आङो। ओमफ्राय मबाइलखौ नायनानै बिराद सिन्था जाबाय थाबाय। ओमफ्राय आंना बोरायाबो होनलायलायबाय, मालायनिया बि बयसनिया 1 मिलियन साबसक्राइबार थालायनायनिबो मालाय एख' टेनसनानो लायाखै, नोंना 3K ल'खौनो इमान टेनसन लादों बिदि होनना होनलायबाय। ओमफ्राय थेवब्लाबोथ' टेनसन जायोना लोगोफोर। आङो 1K बाबो टेनसन जायो, 2K बाबो टेनसन जायो। ओमफ्राय बिदिनो आङो मा खालामगोन मा खालामा बिराद आदा दैमुजो माने कन्टेक्ट खालामनो जुजिबाय। मेसेन्जारावबो मेसेज हरना दोनबाय, ओमफ्राय इन्सटाग्रामावबो हरना दोनदो बिदिनो। ओमफ्राय उनाव फेसबुकनिखौ आदा दैमुआ नायाखैनो आरोना, बारा इउज खालामानो। ओमफ्राय नायिनि रागा जोंनानै आं मोनसे मेसेजबो हरलायलायदो, मेसेज हरफिनलाया बिदि होननानै। ओमफ्राय इन्सटाग्रामनिखौ नायदो आरोना बिथाङा, नायनानै आंनो रिप्लाय होदो। ओमफ्राय आं नाम्बारखौ बिनानै वाट्सएपआवबो रायज्लायदो, फनबो हरनानै मोजाङै रायज्लायदो आरोना। आदा दैमुआ बिराद मोजाङै रायज्लायदो, बुजायदो आंखौ। सोरबाफोर मायोबाफोर मिथिनो दंबा आदा दैमुनिफ्राय मिथिनो हागोन। मोजाङै बुजायदो बिथाङा, मालायनि भिडिअ होनाङा मानाङा बेफोरबायदिखौ होनाङा होननानै। मा भिडिअ माने इउटुबाव मा होनाङा, माखौ होनांगौ बेफोरखौ बुजायदो आरोना। सोरबाफोर मिथिना लानोबा मिथिना लानो हागोन आरोना आदा दैमुनिफ्राय। ओमफ्राय दा आंनिया माने आङो रिउस कन्टेन्ट फैबाय नालाय मा खालामनो, आंथ' बारा मिथिया नालाय आदा दैमुनिफ्राय सोंनानै लाबाय। ओमफ्राय आङो मिथिबायबो। ओमफ्राय आंनाव जि भिडिअ नाङि बेफोरखौ आं दानजोब्बाय, मालायनि भिडिअबो आङो मोनसेबो गैला दानजोब्बाय। ओमफ्राय जि कपिराइट फैदोंमोन ना बेफोरखौबो दानजोब्बाय, आं गासैखौबो दानजोब्बाय। ओमफ्राय दा आंना वाट्च टाइमा एकदम खमायलांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आङो मनेटाइज खालामनोबाथाय वाट्च टाइमखौ कमप्लिट खालामफिननांसिगोन। बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो मिथिया हुसिया सोरबाफोर फिसा इउटुबारफोरा मिथियाबा मिथिनानै लाबानो जाबाय, मिथिनानैसो इउटुबखौ खुलिबानो जाबाय। नङाबा उनाव आरो मनेटाइज जाखांनायनि उनाव डिमनेटाइज जाबाथाय गोसोआ बिराद दुखु मोनो आरोना लोगोफोर। बिराद दुखु मोनखादो आरोना आङो। मनेटाइज जाबाय बेसेबा खुसिमोन आं मनेटाइज जानायाव। ओमफ्राय दा डिमनेटाइज जाफिनबाय नालाय बिराद दुखु मोनबाय आरोना लोगोफोर।
ओमफ्राय ओंखायनो मिथिनानैसो मोजाङै बुजिनानैसो नोंथांमोनाबो भिडिअखौ हगारबानो जाबाय आरोना लोगोफोर। मालायनि भिडिअखौ हगारनाङामोन आरोना आङो। ओमफ्राय माने मालायनि भिडिअ हगारबाबो इयाव ससेबाबो आंनि भिडिअ थानांगौमोन, आंनि मोखां बा आंनि भइसआ एसेबाबो थानांगौमोननो। ओमफ्राय आङो माने सासे गथ' लांलायनाय भिडिअ होदोंमोन, बिमानिफ्राय लांजानाय सासे उन्दै गथ'नि बिराद भिउ थांखादोंमोन इयाव। ओमफ्राय इयावबो आंना रिउस कन्टेन्ट जाबायना, आं माने एसेबो आं भिडिअ बानायदेरना होआसैना, इनिखौ डाइरेक्ट डाउनलड बानायनानै आंनियाव डाइरेक्ट आपलड खालामना होबाय। इनि थाखायनो इदि आंनिनो भुल जाबाय, आंनि भुलनि थाखायनो दा आङो इदि जानांबाय। थ' दिनैनिफ्राय आं मिथिबाय नालाय इदि भुल खालामथारला आरोना। थ' नोंथांमोनाबो मिथिनानै लाबानो जाबाय, जाहाथे उनाव इदि प्रब्लेम जाया, जाहाथे आंनि बायदि दुखु जाया आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ आंबोथ' बारा दाबो मिथिया, थ' नोंथांमोना मिथिनानैसो माबाबानो जाबाय आरोना लोगोफोर। है माइनाव जोंहा फिसालाया फन रायलायबाय दं आरोना, गथ'फोर थाबाथाय इदिनो दावराव डिस्टार्ब जाखायो। थ' लोगोफोर आं इखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन आरोना लोगोफोर। दिनैनिफ्राय आङो आंनि निजा भ्लग आङो हेगारसिगोन, भ्लग बानायसिगोन, दैलि भ्लग हेगारनो नाजायो आङो, नाथाय नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय हेगारनो हाया। थ' दिनैनि भिडिअ होमबा बेखिनियानोमोन लोगोफोर, बारा गोलाव बानायला, गोलावसो जालायलांबाय। थ' आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो, सापर्ट खालामदो लोगोफोर, थाबनो आंनो वाट्च टाइमखौ खालामना होफिन लोगोफोर, प्लिज। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर, बाय बाय।